सोलिलांदों जि जायगा दङ बे जायगायाव पिएसए बेरे फुंजानि स्टेसनाव सारि पासता नामा ट्रेना बेयाव सफैगोन माने आं दायो लामाफोराव दं सिङाव दैमा बेनिफ्राय बै जों सानसे जिरायना दं आरोना दिनै आं थांनो नागिरनाय जायगायानो जाबाय माने लखिमपुराव थांगोन आरोना दा जियानो जा लोगोफोर आं जा हायो आं दिन्थिलांनो नाजाबाय थागोन अब्लाबो नोंथांमोना बिनि गेजेरजोंबाबो आं भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामो मानो होनबा दिनै बिराद माने गोबां आर्टिस्टफोरखौ लोगो मोनगोन आरो लोगोसे माने फिल्मखौबो नायनो मोनगोन होननानै आं नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादों लामाखौ राङापारा नै ट्रेनानो थांगोन नामा ट्रेना सफैबाय बैथिं थांगोन आरोना नैथिं ट्रेना बेनो मानसिफ्रा ज' थुबुर जाजोब्बाय आरोना बेस्राया माने फुङावनो सिखारनांदों उन्दुनायाबो हरनि 12टायावसो उन्दुनो मोन्दों बेस्राया हरनि 12टायावसो ओंखाम जानानै उन्दुनाय जादों दा माने आरो बेरेफुंजानि फैनो नांबाय नै बिथाङाबो बिराद बेस्थ'थार माने मबाइल नायनानै बिराद बेस्थ' जानानै दङ बिसोर साथामा नै बबेयाव गाखोगोनथाय मिथिला आरोना बेनि ट्रेन गाखोनो नागिरबाय नै गाखोनोसै लोगोफोर नै सोमदोन Sam. Unduलांसै नै उन्दुलांनो नागिरो आरो गोजौआव नै सासेया नै मा गोजौआव गाखोनोसै जोंहा आसु थाबाय बिथाङा जोमैया बुंदों आं मानो दाबि होनोमोन जाहाय भगवान बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि सानस्रि धेमाजिनि गेदेमा बिथांमोननि जि नाजानाय सानस्रिफोरनि गेजेरजों बेवहाय बे सिनेमाया सिगांनिफ्राय आरो दासिम सोलिदों मानगोनां प्रबिन मैथा बर' बिथाङा डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटार बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय बिथांनि जि सानस्रि बिथांनि जि स्क्रिप्ट राइटिं लिरनायनि थाखाय दिनैनि बे गोथार सिनेमाया नुजादों होननानै जों सानदों जोबोद साबायखर बिथांनिसिम बेवहायनो जोंनि गेजेराव दंफैयो जायगानिनो सासे मावथि लखिमपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि रुबुं खेरखातारि बिथांखौबो बे समाव गांसे आर'नाइ बावनो थाखाय गुरै खावलायबाय जिल्लानि मानगोनां आफादगिरि रुबुं खेरखातारि बिथांखौ गांसे आर'नाइ जों बरायनो थाखाय
बे समाव आरो जोंनि गेजेराव सासे गोख्रों मावथि दङ दा बिथाङानो जाहैबाय लखिमपुर जिल्ला UPPOनि मानगोनां आफादगिरि मुस्रि प्रफुल्ल केरकाटारि सार बिथांखौबो गांसे आर'नाइ बावनो थाखाय गुरै खावलायबाय जिल्ला UPPOनि मानगोनां आफादगिरि प्रफुल्ल केरकाटारि साबायखर जासिबाय बे समाव जों आरो बरायबावनो लादों जोंनि गेजेराव सासे एक्टर मोगथां नार्जारि मुंदांखा एक्टर होननानैनो जों बुंनांगोन बिथां मोगथां नार्जारि बिथांखौबो गांसे आर'नाइ बावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो मानगोनां जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय बिथांमोनखौ आङो आर्टिस्ट होननानैनो बुंनांगोन बिथां आर्टिस्ट बिथांमोनखौ खेबसेयैनो जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय आर्टिस्ट सानैसो नुजाफैनो हादों बिथांमोनखौ खेबसेयैनो एसे सिनायथि होनो थाखाय बा लानो थाखाय गुरै खावलायबाय जा बेखेवनो गोनां आगर गैयै आर'नाइ सावथुन बे बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय मानगोनां बिथां BKWC नि CM मानगोनां गिदिर बसुमतारी सार लोगोसेनो नुजाथिफैबावनो हानाय मानाव गेदेर डेपुटि चेयारमेन मानगोनां सृजन सार लोगोसेनो नुजाथिफैबावनो हानाय मानाव गेदेर प्रभात बसुमतारी सार लोगोसे जोंनि काउन्सिलनि सिङावनो थानाय जोंनि बर'नि मुंदांखा सासे डिरेक्टर प्रडिउसार लोगोसे सासे मोजां देंखोगिरि जाय बिथाङा मोजां बर'नि गजल मेथाइबो खनो बिथाङा जोंनि दा बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि बिथाङा गाहाय नेहाथारि बिथां गुरुपवित्र सार लोगोसेनो दिनैनि बे सावथुन बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय बे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोर जाय बिथांमोना जोंखौ बे सावथुनखौ बानायनाय समाव गोसो होसारनानै थोजासे जोंखौ थुलुंगा होबोदों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरबाय आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ आङो 2015 मायथाइयावनो लिरदोंमोन 2015 मायथाइयाव लिरनानै माखासे प्रेजेन्ट सिचुएसनखौ लानानै लिरदोंमोन आं 2015 मायथाइयाव बेनिफ्राय नाजायै रांखान्थियारि माखासे उसुबिदानि थाखाय दिहुननो सानबाबो हाया नाथाय इसोरनि अननायाव दिनै अनजालु बसुमतारी बिथांनि थुलुंगानायाव आं बे सावथुनखौ दिहुननो हाबाय आरो बियो गासै लिरै 11 बार जादों सोलायै माने बोसोर मोनसेयाव गोदान बिदिनो कारेन्टनि माबा जाबाय थायो सिचुएसना दा नैबेवहाय बे सावथुनावबो जोंनि नैबे 2022 मायथाइसिम माखासे सावथुनखौ माखासे माने जानाखि समाजारि जाथायफोर बे जाथायफ्रा बे सावथुनाव बेरखांदों आरो माखासे जाथायफ्रा आं सानस'वाखैमोन अब्लाबो नैबे साननैसोनि गेजेराव माखासे जालांनाय जाथायफ्रा नैबाव बेरखांदों आरोखि दा बे कारेन्ट सिचुएसनखौ लानानै आरो सोलायबोबाय थानानै 2021 आरो 22 मायथाइयाव जेसेबांनाखि समाजारि जाथायफोर जादों जेंनाफोर जादों आरो सोलोंथाइयाव जोङो पार्टिकुलारलि आं बेखौ सोलोंथाइनि सायाव बेस खालामनानै आं होदों मानो होनोबा सोलोंथाइयानो जोंनि थाखाय गाहाय आरो बे सोलोंथाइ लानो गोनां जानाय फरायसाफोर बिसोरनो जोंनि इयुन जोलै बिसोरनो जोंनि आर'नाइ आरो बिसोर जुदि आगर गैयै जायोब्ला बे आर'नाइया मालाबाबो जोंनि बर'नि आर'नाइ जाया बे बाथ्राखौ लानानै आं बे मोटिभखौ लानानै आं बे सावथुनखौ लिरनाय जादों बेखौ सारमोना बयबो नायोब्लानो मोनथिगोन आसा फारिदों आरो जों माखासे टेकनिकेल नांगौ बायदि जोङो हाया जिहेतु दिनै असमिया सिनेमाफ्राबो हाजोबाखै जायनि जाहोनाव जोङो माने हिन्दी सिनेमाफोर बायदि जों खालामस्लाबनो हायाखैब्लाबो आंनि साननायाव बे सावथुना जथेस्थ'खिनि मोजां जादों आरो बे सावथुनखौ जोङो गासै 10 एलनि गेजेरावनो बानायनाय जादों बे सावथुनखौ जुदि गुबुन समाजनि असमिया समाजनि सावथुन मुलुगा जुदि बानायमोनब्ला खमाबो 4-5 कोटि बिसोर गारगौमोन आरोखि
दा नोंथांमोना जोंनिनो आर्टिस्ट जोंनिनो प्रडिउसार गाज्रि एक्टिभिटिस खालामनाय माखासे आर्टिस्टआबो जोंनि बर'निनो फिल्म इन्डास्ट्रियाव जेब्ला सासे सिख्लाया एक्ट्रिस जायो एक्ट्रिस जानायनि उनाव बेखौ सोर कन्ट्रल खालामगोन सासे एक्टर जानायनि उनाव बेखौ सोर कन्ट्रल खालामगोन सासे प्रडिउसारा फैसा गारनानै फिल्म खालामनायनि बेलेग थान्दा सिख्ला मोजां सासे एलबाम खालामस्लाबनो मोना सिख्ला मोजां सासे फिल्म खालामस्लाबनो मोना बेखौ माने फैसा बुरजा होनानै फरेन ट्रिप होनानै मायबा मायबि सिमां देखायनानै बेखौ माने फिल्म बानायहोनानै गावनि गोसो गोजोननायनिबो माखासे प्रप'जेल हरनायफोरा बेखौ सोर कन्ट्रल खालामगोन बै फिल्म इन्डास्ट्रिनिसो मानसि बे फिल्मसो बे एक्टरसो बे एक्ट्रिससो बे डाइरेक्टरसो बे प्रडिउसारसो गासैबो दाया थारमाने फिल्म इन्डास्ट्रियाव थायो बा फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफोरा मा बर' नङा नामा दस्रा अर्गेनाइजेसना बेखौ दायित्व लानाय बा बेखौ सावरायनो गोनां बाथ्रा नङा नामा जोबोद मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिनाया मोजां सासे आर्टिस्ट सासे मानसिया गथाय जाथिखौ धंख खालामनो बदनाम खालामनो सासे मानसियानो जथेस्थ बे पृथिबियाव दिनैनि समाव बे ससियेल मिडियानि जुगाव सासे आर्टिस्ट सासे एक्ट्रिस सासे एक्टरानो बदनाम खालामना होनो हायो गथिखे ओरैबायदि डेन्जार ओरैबायदि सेन्सिटिभ बे बर' फिल्म इन्डास्ट्रि बा फिल्म इन्डास्ट्रियाव थानाय बे आर्टिस्टफोरनि जा मोनसे एक्टिभिटिस थायो स' बैफोरखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना बोसोरथाम बोसोरनिफ्राय गोबां स्टेप लाबोनो गोनां जादों गोबां गिथाव स्टेप लाबोनो गोनां जादों स्टेप लानायनि उनावनो रिजल्युसन लानायनि उनावनो माखासे गेदेर गेदेर टारगेट माखासे थ्रेटेनिं माबा माबि नाथाय बेफोरखौ सोर कन्ट्रल लागोन सोर रेसपन्सिबिलिटि लागोन आं गुवारै गासैनोबो फोरमायनानै बुङा गासैबो मिथिखागौ गासैबो एसे एला खोनाखादों दा बैबायदि कन्ट्रलनि खामानिखौ बिसाया मावबोदों आरो जिखिनि जाबावनो गोनांमोन गाज्रि जाबावनो गोनां एक्टर एक्ट्रिस दंमोन बिथांमोननि रोदाखौ जों बुफुना होनायनि उनाव दा एसेबाबो कन्ट्रल जानानै दं दिनैनि समाव बे कन्ट्रल जानानै दं आरो जा डाइरेक्टर प्रडिउसार आरो जा रायजो राजा दा बेखिनियाव दङ नोंथांमोननि उन जोलैनि जा आर्टिस्ट फैगोन बिथांमोनखौ जाहाथे मोजाङै मेनेज खालामलाङो हेन्डेल खालामलाङो बिथांमोना जाहाथे एक्टर एक्ट्रिस जानायनि उनावनो गाज्रि फैसानि क्राइसिस जानानै जेनेबा गाज्रि ससियेल एक्टिभिटिसआव जाहाथे लोब्बा थाया बेखौ मोजाङै जाहाथे नोजोर लाखि बे अकल बिमा बिफानि दायित्व नङा बे अकल रायजो राजानि दायित्व नङा बे जोंनि अर्गेनाइजेसननिबो दायित्व सब समायावनो माबा मोनसे जायोब्ला अर्गेनाइजेसना एरायनानै थायो नाथाय पियरलि जुदि समाजनि मोजां खामानि मावनो ओंखारदोंब्ला अर्गेनाइजेसना बेखौ एसेबाबो गुरुत्व होनानै जायगानि होननानै बर' होननानै बेफोर केसफोरखौ सावरायनानै सल्भ खालामगोन आरो आं बेखिनिखौ दिनैनि समाव बुङो आरो बिसिया बेखौ लानानै माखासे हाबा मावो माने दिनै फिल्मनि होनाय हाबाफारि दंमोन आरोना बेवहाय आंनि हाबाफारिया माने बेखौ लानानै होबाय फिल्म दायो आरो माने दा आंनि फिल्म दिन्थिगोन आरोना दा आंनि हाबाफारिनि थाखाय दा पाब्लिकफोरनि थाखाय आरोना दा बेनिफ्राय बेवहाय माने जिथु आलासिफोरखौ लाबोनानै दानि फिल्मखौ बेखेवनानै होबाय दा बेनिफ्राय पाब्लिकफोरनि थाखाय दायो श' खालामगोन आरोना बेनि थाखायनो दा फिल्म श'खौ खालामगोन दा थैजों नोंथांमोननि एसे दिन्थिनानैसै बोरै बोरै खालामदों नोंथांमोना नायलांबाय थादों